बे गेटगाङाव बाव थांखो? मानो दाबो फैला? बिराद मिथिखागौ माथो दिनै रायजोफोरनि खोथिया फुनाय होननानै। अखा गैयिनि थाखायनो खैथाखौनो फुनो हायाखैमोन नै दिनैसो। नै मालाय बयबो थांजोब्बाय। दा थाब थाङाबा फाइनसो भरिनांगोन माथो। 400 ना 500खा फाइनानो। मानो दाबो फैयाखै बियो? अबेनिफ्राय होनो नागिरदों फैसा? ओरैनो फैसा गैखाया जादों, थाब फैनांगौ, मालाय बयबो थांजोब्बाय। बिहामजो, गेटगाङालाय मा दाबो फैला? औलै आयै मालाय बयबो थांजोब्बाय, जोंहानाल' नै। मानोथो फैयाखै बियो? फाइन भरि जानो लुबैदों नामा बियो? ओरैनो फैसा गैया थाखा गैया जाखादों। बेखौनोथ' सानबाय दङ आं आयै। मालाय बयबो थांजोब्बाय, थांनो लागा मानसियानो गैला। बेलाय माथो मिथिखागौमोन दिनै खैथा फुगोन होननानै? मानसियानो गियान गैयि जाथारबायहाय माबा। बेनोथ' फैनांगौ थाबैनो। ओरैनोबा लास्टआव थांबाथाय फाइन लाखायोहाय। लागोनथ' र' आयै, फुखांजोबनाय टाइमावसो जुदि थांबा लाखागोन। माने मुथासेबो जुदि फुहैनो मोनाबा। औथ' थाब फैनांगौ। मा जाबावनो। नै गियानगिया दासो फैदों। नोंहा मा गियान गैया नामा इसेबो? मा जादों? मा जादोंहाय? दिनै रायजोफोरनि खोथिया फुनाय। गोसोआव दंना गैया हा? मैया माथो खोनाखादोंमोन गाख्रबनायखौ। मालाय बयबो थांजोब्बाय। दा नों एफा गोबावजों थांगोन, फाइनसो लासिगोन खोमा। मालै बे न'आव मा आंल' मानसि दङ नामा? नोंनि अनगा सोरथ' दंबावो दे? नोंसालायालाय हा? नोंसालाया गल'आ? गल'आ खोथिया फुहैनो हागोन नामा? खोथिया फुनाया उन्दै गथ'फोरनि नङा मिथिबाय? गल'आ उन्दै? बेलाय माथो सेंग्रायानो जाबाय हा? माने आंखौनो नेगासिनो आरोना, जेनेबा आंल' दङ बे न'आव। साला नोंसालाया ओरैनो उन्दु उन्दु जागानासो दङ। बेखौ हले सानसेबो रायजोफोरनि खामानियाव थांहोआ। खालि आंल' थांनांगौ, खालि आंल'। दिनैबा हले आं थाङा दे, नोंसालाखौ थांनो होनोबा हो। आरो जुदि थाङाबाना आं खिन्थु फाइन साइन होआ दे, आंनियाव थाइसेबो फैसा गैया, नोंसोर होबानो जाबाय। गल'आ खोथिया फुनो हाथ'आ मिथिबाय? बियो सानसेबो फुफेराखैबो। नों थांनो हाया नामा? बियो हानाय जाथ'वाखैना। उन्दै उन्दै गथ'फोरानो थाङो। आं हले थाङा दे, खालि आंखौल' लामा नायबाय थागोन। गल' थांफैदोंना हा? साला ओरैनो उन्दु उन्दु थाबाय थागोन, आंखौनो नेबाय दङ दासिमहालागै हा? आफा, आं खोथिया फुनो हानाय नङा खोमालै। जानो हागौ ना हाया जानो? नोंनो थांनो हाया नामा? गथ'आ हानाय नङा आरो दिनै एथ' सान्दुं गोसा। आं मोनथिया गल' थांनोबा थां दे हा? मालायनि गथ'फोरा मालाय थाङोलै, जोंहानिया मानो थाङा? आफा, आं खोथियाखौनो फुफेराखैना, आं रोंनाय नङा। मा रोंनाय नङा? थांदावबासो रोंगोन। थां दिनै थां। आंखौल' लामा नायबाय थाबा जाया गथ'। आंलाय थांबायसो नामा? आंखौनो नेबाय दङ। थै मा जातनि मानसिलै नोंसोरो, मा नेनांगोन दे आरो थै। थांनोबा थां दे हा? फाइन भरायनाङा। आयै, आं खोथियाखौनो फुनो हानाय नङा दांलै। दे आबा, माथो खालामबावनो आरो। थांनाय दिनै। आफाया थांबानोथ' जायोमोन ना। नोंसा आफाया बादुला जालांबायलै आबा। थाङाबा थां, ओरैनो नुजाहैथां। मानसिफोरनि गेजेराव ओरैनो लासै लासै फुबाय थाबानो जागोन दे। दा फाइनाबो 400 ना 500नो, फैसाबो गैया। थां दानो थाङाबा उफाय गैया। मानसिफोरा मालाय बयबो थांजोब्बाय, जोंहाल'सो दङ। थां दे होमबालाय। गथ'खौनो इसेबो सैया बिफाया। एथ' सान्दुं गोसायाव गथ'खौसो थिनहरबाय, एसेबो अननायानो गैया। गथ'आ खोथियाखौनो फुफेराखै दिनैसिमहालागै। माथो खालामबावनो आरो आबा, नोंना आफायानो गाव गावनि सानायानो। अनसुलि भागिनखौसो नायनो लुबैदोंलै, माबायदि जाखोबा गथ'आ। थांनांगोन र' मालाबा। बे आब'आबो फैनो हायोथ'। फैनो हायोथ'। मालाय गुमिया गारियाव दोनफैगोन, थाफैनांगौ जोंहानियावनो साननैसो। लाइफफोरा बिन्दास जाजोब्बायलै। आब'मोनाबो सासे भागिन मोनबाय, आंहाबो हाबा खालामगनो हाबाय। जिउआव जेन जेबो टेनसनानो गैला, बेफोरबायदिसो मोनलायलांबाय आं। आरो आंना हिनजावाबो मोजांलै, बै बिजुलि फाफि बायदि नङा। मोजां हिनजावखौनो मोनदों दे आङो। बै खालि सौग्रोनानै मा एसे लाखिलै आङो। बिदिनो आरो खाफालाव थाबाथाय जेरैखि जायाबाबो माने मोनथारगोन आरो। बै दिनखालि बेनिखायनो सौग्रोबाय आरो। सौग्रोनायनिफ्रायनो माथोबो होबाय, रायज्लायबायबो मोजाङै, नाम्बार साम्बार बिबाय। बरियालै। दे जाफैदो ओंखामा। ओंखाम मोनबायानो? मोनबायथ' र', दे जाफैदो। थौ सानैबो ज' जागोन ना? माबा आंखौ दिनै उखैथाराखै, नों जाग्रो दे। नाङालै सना, नों बांसिनानो आंजों मानो ओंखाम जाफाया, सानैबो जागोन। खोनादोंना सना?
जोंनाथ' बिबारि आब'मोननि न'आव आलासि जानो थांनि एकदम भागिन फिसाखौ नायनो लुबैसोदोंलै औ थांगोन दे आंबो गथ'खौ नायनो लुबैदों भागिनखौ बेसेबा किउटखा गथ'आ जागोन दे थांगोन आंबो गोसोखांसोदों गथ'खौ थौदो दानिया ओंखाम जाहैनोसै उखैनाय मोनदों आंबो नोंबो जाफानांगोन आंजों ओंखामखौनो उखैयाखै मानोबा दे थौ होमबालाय हेल' माथो मोस्रोम बाजैया न'आव फैबाय थायो होनदोंमोन नोङो दालाय माथो आंखौ हाबा खालामनायनिफ्राय फैनोनो थांला फैनांगौ सम सम पुर्निमा बिनिया बिखुनजोआ एसे बोरैबालै फैबाबो गाज्रि मोनो माने फैबानो बखिनो बिनिखायनो फैनायखौनो एसे खम खालामबाय आयौ मानोथ' न'आव फैबा रायो दे मानो बखियो बयबो फिसाजोफोरा न'आव फैनो लुबैयोना आंबोथ' थांनो लुबैयो हाजाराबो गाव गावनि न' नालाय फैनोलाय लुबैखागोन बयबो फैबायथ' थायाना बिसोरो बिदि सम सम फैनायखौनो मानो बखिनांगौ दे मोनथियालै एसे बोरैबा नाथाय बिबारि आब'निया आरो नांगौनि बांद्राय मोजांसिन औ बिबारि बाजैनि बिखुनजोआ जा मोजांखा बै खेबसे फैनायावनो मिन्थिखादों आङो मार अनखायो खोमा बाजैखौ बुंनोनो नाङा आंनाबो जुदि आइया थांना थानायमोनबा नोंखौ अनगौमोन जों आइयाबो खिन्थु जोबोद अनगौमोन मोजां मोनबा दा आरो बेमारि थिलु न' थांनांगोन र' आंबो आदानोबो सासे बाजै नायनांगौमोन दा अबाव मोननो औलै खैनाफोरखौनो नागिरना मोना माथो आजिखालि ओंखाम संनो एसे डिस्टार्ब मोनदों खोमा आदाया बायना हाजारबाबो सेंग्रा गथ' आदायाबो मोनबालाय हाबा खालामगोन होनदोंमोन दा अबाव मोनगोन खैनाखौनो बिथिंजाय आइयाबो बेमारि जेबो मावनो हाया आदायाबो नागिरनांगोन र' सासे औ नागिरनांगोनथ' आरो दे तिलु थुदो ओंखाम ओंख्रिया गुसु जाजोबसिगोन उनाव रायज्लायसिगोन सिगाङावनो ओंखाम जाग्रोनो थांसै दिनैनो दानो थांसै आं एक मिनिटबो थाला आं बे न'आव रावबो थाया बेफोरबायदि न'आव मोनथिया आरो बे आब'आदि बोरै थागोन जानो हागौ आं थांखांनायनि उनाव आब'खौबो आं बायदि खालामगोन आइया नोंलाय अबाव थांनो ओंखारखो आफाया नोंखौ मालपुवा बानायनो होनाया मा जाखो हा आंहा नै पकरिखौ सावखांसिगोनानो आब' आं न'आव थांसै बे न'आवनो आं एक मिनिटबो थाला आइया मा फाग्लि जाबाय नामा नोंलाय नङा दिनैनो मानो थांब्रबनो ओंखारखो नोंलाय नोंनि बिफा मोजाङा जोबोद मोजां आब' बेयो मोजां नङा मिन्थिगौ ना दिनै बियो आंखौ मा खालामदों मिन्थिगौ ना मा आंनि खर'आव एम्फौ सुमु बादों होननानै बियो बोखारनो होनना बुंबाय आंबो बोखारनो होबाय ओमफ्राय एम्फौ सुमुआनो गैया बेनो आंखौ खुदुमनो सान्स लादोंमोन मा बुंदों नों बेफोरखौ जारौ औ आब' आफाया आंखौ दिनै खुदुमदों आं जोबोद लाजिनाय मोनदों जोबोद दुखु मोनदों आं बे न'आव एक मिनिटबो थाला नों न'आव थांनो लुबैनानै नों आफाखौ बेफोरबायदि बुंदों न' जारौ आं मिन्थिखागौआनो नोंसोर आंखौ फोथायनाय नङा होननानै बेनिखायनो बुंनानै लाब गैया आं डाइरेक्ट न'आव थांखानोसै आब' नोंसोरो था मोजाङै आं बेयाव थाला बे न'आव थानानै आङो एक मिनिटबो मोजां मोना जारौ मा नों मानसिया जाम्बिमार हा नों दिनै न'आव थांनो लुबैनानै नोङो आफाखौ एथ' गाज्रि बेफोरबायदि बिदि मानो हा खालि न'आव थांनो जोंफोर थांनो होयैखाय बारा होबाय थानायखाय दिनै बेफोरबायदि नों चाल खालामबाय आरो मा होनदों नों आब' नों आंखौ साल खालामदों होननानै बुंदों बा आब' बा नोंखौ मानिनांगोन नोङो आंखौसो एथ' गाज्रि सानबाय दे जा साननो सानबाय था जिखिजाया आं बे न'आव एक मिनिटबो थाला थां आंबो नायगोन नोङो खैदिन थानो हायो साननैनि उनावनो फैफिनगोन नोङो बेयाव नोङो एथ' आजारि मोनलोंदोंमोन खामानिबोसो मावनो होआ नोंखौ जों अननानै नायनो जों बोरै थाहैयो नोंखौ मादैया ओरैबायदि खामानि मावनो होगोन ना नों बे न'आवनो फैफिननांगोन साननैनि उनावनो मावगोन आं आब' लाखिबा खामानि मावै आखायानो जामबोलांथों थेवब्लाबो आङो बै न'आवनो थागोन बेयाव फैया थांसै आङो आइयालाय बा जारौ बा नों ओरैबायदि गंग्रा अख्रामि नों बायदि गथ' नुवाखैमोन आं गथ'थ' नङा नोङो सिख्लायानो देरबाय थेवब्लाबो ना नोंनि खर' माथायाव जेबो गैया गोबोरखि गोजा दङ मा सानो मा मायो थां आंबो नायनो नोङो खैदिन थानो हायो ओजों आफाया बेफोरबायदि चाल खालामनाय होनना मिथिबा मा सानगोन दिनै बिसोर आफाया जोंफोरखौ गावनि असे फिसाजो नङाबाबो गथ' आइ होननानै अनो जाहोबाय दङ लोंहोबाय दङ बिसोरनि फैसाजोंनो नाथाय बे जारौआ आफाखौनो बेफोरबायदि बदनाम खालामबावो माबायदि मोनगोन आफाया खोनाबाथाय आयै देहाखौ मोजां मोनबायना एसे ओहो बारा मोजां मोनाखै आं आरो खोनासं थावफोरखौ मोनदों होननानै एथ' बुरजा होनाङा आरो गोजावलायनाय दे जागोन दे आयै बिदि होननानै जोंफोरखौ खेबसे साननाङा गेस्ट्रिक जायो बांद्राय बेफोरबायदि गोजावलायनाय थाव जाबा दिनै जारुआ थांमारसिगोन ना मायो थांबा मा जागोन आं सोरनि मोखां नायना थागोन जारुखौ थानायखाय गोसोफोरखौ एकदम मोजां फुरथि मोनबाय दङमोन आं नाथाय बियो दिनै थांबा मा जामारगोन
बे बारदांगि बुरिनि मोखांखौ नायनानै आं इसेबो गोसोखौ गोजोननाय मोना। बे दुंफेयाबो बारा साइस गैया दुंफेफे बेखौ नुनाबो गोजोननाय मोना आं। नाथाय जारौआ ओरैबायदि खिहुद ओरैबायदि समायनामोन बालेंलें माने बेनि थाखायथ' फाग्ला आङो। दा बेयो दिनै थांबा मा जामारगोन थांमारगोनसो ना मायो। आयै आं न'आव थांसै। हा न'आवलाय मानो थांनो नागिरदों? हा माथो मालपुवासो बानायनो होदोंमोन नोंखौलाय? थां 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 मोजांसो मोनगोन आं बेसेबा ओरैनो जागानोल' दंबाय थायो नोंसोर जोंहानि न'आव। माखौबा थाबाय दङ जोंफोरनि न'आव जेव जेवनो। आइ नों मानो थांनो नागिरदों दे थांनाङा। मा गाज्रि मोनदों नोङो जोंखौ? थांनो हो बेखौ आफा न'आव। ओजों थांबासो मोनथिगोन बियो। नाङा दुंफे नाङा ओजों सोरजों थाहैगोन? माथो नोंस्रा मादैया बेसेबा बोरैबाथारनो हा? ओइ जारौ नों मा मोनमारदों हा? बेयाव थाबा मा जामारो? नों माखौ गाज्रि मोनमारदों बेखौ बुंना। जाम्बि बायसलै नों मानसिया। बेयावनो बिमा दङ बिब' दङ बिफा दङ बिबै दङ हा आरो सोरखौ नांबावगौ नोंनो? बै न' बायला जिला न'खौ मानो गोसोखांबाय दङ नोङो हा? थांनाङा होनदोंना ओजों थांनानै नोङो मा खालामनो नागिरदों हा? नोंसा आदै मादैजों नोङो सोलिनो हागोन बायसो मोनदों नोङो हाया। नोंसा आदैयाथ' मोजां दे नोंसा बिफानि फंबाय। नाथाय मादैया मादैखौ नोंलाय मोनथिखागौआनो माथो माबायसि जातनि मानसि। थेवब्लाबो नोङो थांनो ओंखारदों। जारौ आइ थांनाङालै आइ थांनाङा। बेलाय आंनिसो गोसो थाङो थाङा नोंसोर आंखौ बारा होबाय थानाङा। जारौ बांद्राय दिन्थिबाय दं नोङो। हा थांनो लुबैथारदोंबालाय थांनो होदो। गावगायनि न'खौ गोसोखांदों खोमा। हाजारबाबो गावगायनि न'आ बायला जिलाबाबो गावगायनि न'आ न'आनो आरो। नाङा ओजों थाहैनाङा। ओजों नोङो अननाय मोननाय नङा नोंखौ जोबोद खामानि मावनो होगोन। बेयाव नोङो आजादि थाबाय था आइ। नङा मा मोनमारदों बियो? मा उज्रिदों नोंनिया खर'आव? थैनो नागिरदों नोङो ओजों थांनानै हा? थांनो होलै आयै मानो बारा होबाय दङ? थांबासो मोजां मोनगोन ना। नायनि खैदिन थानो हायो ओजों थांनानै? ओजों रांखिनि बिमादैजों सोलिनो हागोन कि बियो? न'सो साननै थानानैनो फैफिनगोन बियो नायबाय था आयै। दे थादो गासैबो थांसै आं। जारौ जारौ ओइ जारौ मा बायसि गथ'लै? मानो थांखो दे बियो मानो थांखो? मानो गाज्रि मोनदों बियो जोंनि न'आव थानानै? मानो थांनो होखो बेखौ थांनो होनाङामोनलै बारदांगि। बे गबदाया मा मोनबाय दङ? दहायनिफ्रायनो नुगासिनो बेहासो माथो बांसिन टेनसन जागासिनो। जों गावगायनि असे फिसाजोसो आरो। आइ जारौ आइ दुमफे आइ मा नायनो। आयै नों मानो थांनो होनाय हा? नोंबोथ' बुंनो हायोमोन ना थांनाङा आबै होननानै। नोंहा मा जादों हा? हांखो मा जादों? दहायनिफ्राय नुगासिनो माथो नोंखौ। नोंसो बांद्राय दुखु। नोंनि असे फिसाजो नङा दे बिसोरो मिथिबाय बांद्राय दिन्थिनाङा। ओइ बखिनाङा नोङो आयै। असे फिसाजो नङाबाबो असे फिसाजो सानना लायो आङो मिथिबाय। नोंहा मा हिंसा नांदों नामा? गबदा बांद्राय दिन्थिगासिनो नोङो। नोंथ' बिसोर थानायखाय गाज्रिसो मोनदों न' आयै? मा जायो दे थाबा मा जायो? मानोथ' थाबाय थानांगौ? न'आव दङ न'आव थानांगौ। जोंनियावलाय मानो थाबाय थानांगौ? जिरथाय नों जेबो मिथिया। बिमा बिफाया जेराव थायो बेयावनो थागोन आरो नोंहालाय मा अर जादों? बिफा नों बिसोरनि बिफा नामा? माखौबा एसे अननो ओंखारो। मालानि फिसाजो बिसोरलाय नोंनि मालानि? मा मालानि? बिसोरनि बिमाखौ आं हाबा खालामाखै नामा? बिमाखौ हाबा खालामबाबोथ' असेथ' नङाना हाजारबाबो। हैद बखैबाय थानाङा नोङो। नुवाखै मानो? ओरैनोबा माथो बारदांगि बुरिखौ नाङा होननानै सिन्था सोदोंमोन। दा हाबा खालामखांनायनि उनाव बारदांगिखौसो नांगौ जाबाय। बारदांगिनि फिसाजोफोरखौसो नांगौ जाबाय। आंखौसो दा सैया जाबाय बखिग्रा नुग्रा जाबाय। देरबायानो आंना फिसाजोआ। अनसुलि नाने नोंनो गस्ला लाबोदों आं गस्ला। जागोन ना जायाथाय? माथो बिबारि बाजैनि मोखां लाथारदों। साइज जागोन जोंहा नानिया देनाङो ना। देलसोबायलै जोंनिया नानिया न'। देरबायथ' र' सिख्लायानो जासिगोन। ओमफ्राय बाजै मा जुमुनाया फैबावला नामा? बियो फैथ'ला खोमा। जुमुनाखौ ओरैनो नायनो लुबैदोंमोन गोबाव जाबायना नुयिया। मालाय बाबिनिया गोसथोनाय दङ न' बाजै? दाबो नागाराखै नामा बयफ्रेन्डखौ? दाबो ब्रेकआप जायाखै? आयौ मानो ब्रेकआप जालाबायनो? जाया मालाय अनलायलायसियो। फन हराबानो थानो हाया रायज्लायबाय थायो। आरो हाबायानो जासिगोन बिसोरो। बा मालाय हाबायानो जासिगोन आरोना। आंसो लाबोनो सानबाय। मिनिसोरां नोङो लाबोनो सानबालाय मा जानो मालायबा बयफ्रेन्डआनो दंखायो दा। बै समावनो आरो नोंसोरनिया गेलेगेजें जाबायना। नङाबा दासिमहालागै नोंनि हिनजाव जाबायमोन बियो। औलै बाजै। ओमफ्राय नोंनियालाय मा ब्रेकआप जानाया मा मोजां जाफिनाखै नामा?
गैयालै बाजै फाल्थुथार सिख्लायानो मोजां नंखाया औ इसे औ बिदिनो मारमोन खोमा जेनेबा जोंहानियाव फैनायाव एसे नुनानै एसे सिनाय हादोंमोन आंबो फाल्थु गोजालै आजिखालि बाजै मा बुंबावनो नानि जोंना अनसुलिया बेफोरबायदि जानाय नङा दे ना जोबोद मोजां जागोन जोंना नानिया नं मोनथिया आरो माबायसो जागोनबा देरबा मोजां जाबा हामगौमोनहाय मोजाङानो जागोन आरो जोंना नानिया फरायनो गोरों मोनथिला आरो मोजां जाबाथ' मोजाङानो जागौमोन दिनै ओमफ्राय बाजै आङो अनसुलिनो गस्ला लाबोदोंमोनलै गांनै ए गस्ला लाबोलायबाय बिनिया गस्लायानो आमदानि जाना दङ दा अ बयबो अननानै होयो नालाय नोंनाथ' जराब्रैयानो जाबाय औ आंथ' बायना लाबोबायानो थागोन न'आव फैबानो लाबोगोन आं नानिनो ना जोंना लोगो ए नोंना लोगोआ उन्दुलांबाय आइ बिखुनजो फैनायनिफ्राय टेनसनफोरा एसे गैला जाबाय माथो ओंखाम ओंख्रिबो संनो नांला सानसेबो बिथिंजाय ओरैबायदि अनो माने अननायखौ नुनानै बोरैबासो मोनलायलाङो सम सम आइ बिखुनजोआबो आंनिया सिख्लाद्रायना आंनिसायसो उन्दैसिन जागोन बिजामादै आइ बिखुनजो नोंखौथ' उन्दुलांबायसो सानदोंमोन आङो उन्दुलांहां जानायावनो माबा नै नोंनो दैखौसो गोसोखांनानै लाबोबाय आङो दै आंथ' दैखौ बियाखैमोन आइ बिखुनजो औ मोनथिगौ आङो बिजामादै नोङो दैखौ बियाखै होननानै नाथाय हराव गाङोना दाखालिबो नुदों आङो नोंनि रुमाव माथो दैयानो थोबसेबो गैया नै लानांगौ दैखौ मालाबा समाव आत्माफोराबो गाङोना सानफ्रोमबो दैखौ लाखानांगौ बथलसेबाबो बा गिलाससेबाबो लाथारनांगौ मालाबा समाव दै गाङोना हराव आरो दै गांबाथाय अबाव आरो इसिङाव दै लायनो बेनिखायनो आरो लाबोना दोनखानांगौ लाबोना दोनफैयाबा आरो मालाबा गांबाबो जोङो इसिङाव लोंनो थांनो बायोना हराव बेनिखायनो गिलाससेबाबो लाबोना दोनथारनांगौ बिजामादै नंगौ खोथाया आइ बिखुनजो मालाबा दै गाङोआनो आङो नाथाय हराव आरो अबाव इसिङालागि लोंनो थांनो लाबोना दोनफैनोबो आरो बावगारो मालाबा आरो गोसोखांबाबो बाखांनायबो मोनो दे नोङो लाबोदों मोजाङानो जाबाय दे औ नै बिजामादै थांसै आंबो उन्दुनोसै नोंबो उन्दुदो थारैनो आइ बिखुनजो नों मानो एथ' मोजां बिदि आंखौ बांद्राय अनबाय थाबा गोसोफोरा बोरैबा उरां फारां जागोन दे आंनिया नोंनि जायगायाव जुदि गांजेमा गोसोम रानिया बेफोरबायदि जानाय मोनबा आंहा जिउआव जेबो दुखुआनो गैलामोन मानो एथ' अनो नोङो आंखौ आइ बिखुनजो आं हमनानै मोना औ अनो गुबुनफोराबो अनो नाथाय नोंनि अननाया आलादा जेनेबा आं नोंनि हौवा बेफोरबायदि अनथारो माथो नोङो आंखौ आइ बिखुनजो बिदि अनगोन होननानै मोनथियामोन आंथ' सानदोंमोन नोङो आंखौ रागासो जोंबाय थागोन होननानै न'आव थांनो होननानै गाख्रबबाय थागोन होननानै बिदिसो सानदोंमोन आं नाथाय बिदि जायासै नोङो आंखौ बांद्रायसो अनग्रा जासिनबावबाय बिदिनो अनबाय था आंखौ आइ बिखुनजो आरो नोङो जोंनि न'आवनो बिदिनो थाबाय था नंमारगौ बांद्राय जुदि आंखौ बेफोरबायदि अनबाय थाबा गोसोसो थोफ्लांलाय लांगोन आं औ आइ बिखुनजो नोंनि बेफोरबायदि अननाय मोनबाय थाबा नोंखौ गोसो थोफ्लांगोन आं बिखुनजोबाबो बेफोरखौ मा सानलाबायदों नोङो रामसिं साननाय माने बेफोरबायदि अननाय मोनबाय थाबा आरो गोसो थोफ्लांगोनथ' आरो फारसेथिंजाय बिमानि बैसो जाबाबो एसे आलादामोन दा आंना बिखुनजोआनो आंनिख्रुइबो सिख्लासिन जाहैबायना बिदिबालाय गोसो जाखागोन खोनादोंमोनानो आङो जोंफोर गामि खाथियाव बिखुनजोजों हाबा जानाय बिदि बांद्राय अननायखायनोथ' गोसोथोलायो खोमालै दासो बुजि मोनबाय आङो थेवब्लाबो आंना जुदि हिनजाव थानायमोनबा गांजेमा गोसोम रानिया जुदि थानायमोनबालाय आं बेफोरखौ सानामोन दा बेबो गैयाना बेनिखायनो मायबा मायबि सानफ्लाङो आंबो माने साननाङिफोरखौबो सानफ्लांनो गोनां जायो बेनिखायनो आंबो दिनै बेफोरबायदि सानफ्लांलाय लांबायलै एथ' सानो एथ' अनो दै गिलासखौ मानि होफैदों आङो उन्दुनायनिफ्राय सिखारनानै